खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायग्रोबाय, साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो नटिफिकेसन सौहैनाय बायदि। बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय बारेंगावबारि गामियाव साब्रै हाबाफारि लानानै बारेंगाबारि गामियाव बर'दिन खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। सासे सुबुङा फांसे बिफांआव गोदोनायाव दिरुं लागायनानै गावखौनो जिउ फोजोबनानै लादों। मोनसे हारियारि थांना थानांगौब्ला रावजों लोगोसे हारिमुआबो थांना थानांगोन। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बिसमुरि हालामाव थाखानाय खुंगा 40थि बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि खुंगा 5थि बिसमुरि गुदि ट्राइबेल संघ आरो खुंगा 16थि बिसमुरि गुदि बर' समाजनि बोसोरसालिया जथुम्माया गाजा गोमजायै फुंखा बाथौ गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंजादों। बे हाबाफारिनि गेजेरजों बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सुसिल नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा फोरमायथिनानै होयो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालपारानि सरलपारा लावखार ओंखाम जाग्राखौ मैया बिटिआर मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारि बिथाङा बेखेवनानै होयो। गय बिरखंनि फिसा दारिमिनजों ओंखाम जाग्रा थुरसि प्लेट बानायनानै गोबां रां खामायनो हायो। बिजेपि, इउपिपि आरो जेएसपि जथाय सरकार खुंगा आबुङै 1 बोसोर जानायखौ लानानै फैगौ दिसेम्बर दाननि 18 खालाराव क'क्राझार सेक्रेटारियेट गेवलां फोथाराव मोनसे गेवलां मेल लानाय जादों। 1 बोसोराव इउपिपि, बिजेपि आरो जेएसपि जथाय सरकारा गोजोन आरो खौसेथि बिटिआरआव गोबां जौगानाय खामानि मावबोबाय आरो मावलांबाय थागोन होननानै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंनानै होयो। भेरगाव बियाबनि सिङाव थानाय गफसासुबार भिसिडिसिनि दिजु बर'नि पिएमवाइजि न'खौ लानानै नंखाय रादाब फोसावनायखौ लानानै इन्जिनियारिं जिपिसिसि बिथांमोना फ्लेट बिजोंनि सायाव आयेननि राहा लानाय जासिगोन। बिटिआर सरकारनिफ्राय क'क्राझार जिल्लानि सा 21 आरो चिरां जिल्लानि सा 20 ना फालांगि खालामग्राफोरनो मटर साइकेल राननानै होदों।